क'क्राझाराव फिन डाकाति जाथाय। सासे सुबुंनिफ्राय 32 लाख रां सिख'नानै लानानै खारदों दुथांफोरा। दिनै साननि समावनो क'क्राझार सहरनि एक्सिस बेंकनि लांगोनानि लामानिफ्राय बाइकजों फैनाय सानै दुथांफोरा बेंकआव रां जमा दोननो फैनाय सासे सुबुंनि रांनि थफ्लाखौ सिख'नानै लानानै थाङो। डाकाति खालामनाय जाथाया साखाथिनि गंसे गलानि सीसीटीवी केमेरायाव रोखायै सेबखांजादों। मिन्थिनाय बादिब्ला बेगाव 32 लाख रां दंमोन। गोजोनि नोगोर क'क्राझाराव फिन डाकाति जाथाय। सासे सुबुंनिफ्राय 32 लाख रां सिख'नानै लानानै खारदों दुथांफोरा। दिनै साननि समावनो क'क्राझार सहरनि एक्सिस बेंकनि लांगोनानि लामानिफ्राय बाइकजों फैनाय सानै दुथांफोरा बेंकआव रां जमा दोननो फैनाय सासे सुबुंनि रांनि थफ्लाखौ सिख'नानै लानानै थाङो। डाकाति खालामनाय जाथाया साखाथिनि गंसे गलानि सीसीटीवी केमेरायाव रोखायै सेबखांजादों। मिन्थिनाय बादिब्ला बेगाव 32 लाख रां दंमोन। गोजोनि नोगोर क'क्राझाराव फिन डाकाति जाथाय। सासे सुबुंनिफ्राय 32 लाख रां सिख'नानै लानानै खारदों दुथांफोरा। दिनै साननि समावनो क'क्राझार सहरनि एक्सिस बेंकनि लांगोनानि लामानिफ्राय बाइकजों फैनाय सानै दुथांफोरा बेंकआव रां जमा दोननो फैनाय सासे सुबुंनि रांनि थफ्लाखौ सिख'नानै लानानै थाङो। डाकाति खालामनाय जाथाया साखाथिनि गंसे गलानि सीसीटीवी केमेरायाव रोखायै सेबखांजादों। मिन्थिनाय बादिब्ला बेगाव 32 लाख रां दंमोन।